दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयखौबो खुलुमनाय थालायबाय नै मा होनना बुङोब्ला दैदेन आरो निजोरा ओमफ्राय दैदेन बिसोर मा होनना बुङोब्ला पाब्लिकनाव माने निमाहा बिफिनलायबाय आरो ना सरि जि जाबाय होननाय बादि बिसोरखौ मा बुंनो मा होनना बुङोब्ला गासिबो एखे बिसोर एक मा होनगोन बिसोरखौ 11 आरो ना दा बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांगोन नायलांबानो जाबाय गावसोर मा बुंखो पाब्लिकनि सिगाङाव आरो ना दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइफ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बिबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरो ना आं बेखिनियाव बुंनानै दोनदों। खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजिराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंफ्लांनाय जादों ओमफ्राय एबार बेबायदि भिडिअ माने निजिरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरो ना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। खुलुमबाय लोगोफोर दानि निजिराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों ओमफ्राय जोङो दा निजिराजोंहाय सावरायदो होननानैहाय फैदों आरो ना निजिरानि रुमावहाय ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ ओंखायनो दा निजिराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजिरानावहाय निमाहा बिबाय आरो ना खुलुमबाय। नोंथांमोना भिडिअखौ बुजिखाबाय जानांगौ भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना।